खुलुमबाय गासै प्राइम 24 हेडलाइन्सनि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे गोथार बुधबारनि फुंबिलि समाव अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दायो जोङो दंफैयो मरिगाव जिल्लानि कुहटुली बे बाथौ थानसालियाव। बेवहाय मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि ब्रैथि लाइमोननि सावराय बेंखन मेलनि लाहार फाहार खालामगासिनो दङ। दायो बेवहा बिथां मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महन चन्द्र बाग्लारि आरो मरिगाव जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि मृदुला खाख्लारिनिफ्राय माखासे खोथा मिथिना लानि। आङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि सिङाव थानाय मरिगाव डिस्ट्रिक्ट मरिगाव जिल्लानि आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो लोगोसेनो बेवहाय नोंथाङा जि माने सोंदों आंखौ बेवहाय आंखौ जेनेबा जोङो ससियेल वर्कार हिसाबै जोंखौ जेनेबा प्रत्येकटा संगठननिफ्रायनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनिबो बिथां आफादगिरिखौबो मेन गेटखौ माने बेखेवनो हांख्रायनानै लाबोदों बिथांमोना। आरो फैयै फैयै जोंनि मरिगाव जिल्ला बाथौ गौथुमनिबो आफादगिरिजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरिखौबो बेवहाय आलासि महरै बिथांमोना डेलिगेट थान्दै मेल बेखेवनो लोगो हांख्रायनानै लाबोदों। बेवहाय जेबो बेनि आन्दोआव जेबो थानाय बायदि आं नुहुराखै आरो आं बेखौनो बुंनो लुगैदो जोङो जिहेतु जोङो अर्गेनाइजेसन ससियेल वर्कार जों जिहेतु समाजनि खामानि मावनो फैदों जों समाजनि खामानि मावनानैनो बायदिसिना जोङो धोरोमजोंबो जोङो लोब्बा थाफानानै जाहाथे बिथांमोना आरसि बानजाय आफादनि आफादगिरि बिथांमोना मा साननानै आंखौ आइजो अनसाय आफादनिफ्रायबो आंखौ दैदेनगिरि हिसाबै एबा बिबानाव थानाय हिसाबै बिथांमोना आंखौ दिनैनि बे खाबुखौ लिंहरनानै होनाय जादों आरो बा बिथांमोना जिहेतु बिथांमोननि प्रग्राम बे प्रग्रामाव स्पेसियेलि जिहेतु सावरायमा मेल थान्दै बेखेवनायाव हांख्रायनानै बिथांमोना बेयाव प्रग्रामाव गायजो गोसो लाखिनाय जादों आरो बेनो। नोंथाङा माबाफोर बेयाव गिदिर ग्रेड डनेटफोर होदो नामा? डनेटआथ' गोदो जिहेतु बड'फा उपेन्द्र सोमावसारनाय दिननिफ्रायनो जिहेतु रमान स्क्रिप्ट मोननायनि उननिफ्रायनो जिहेतु गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआवबो बर' थुनलाइ आफादा जि बिथांमोननि नाजानायजों बर' मिडियाम स्कुलफोरखौ डिस्ट्रिक्ट लाबोनाय जादोंमोन। बेहायनो आंनि रुंसारि माधब चन्द्र खाख्लारि आंनि आफाया गिबियावनो बिथांमोना आंनि आफाया आफादगिरि हिसाबै आरो समाजनि खामानि जरित ससियेल कार्ड हिसाबै बिथांमोना डिस्ट्रिक्ट गेलेनायनि गेजेरजों जोंनि बे मरिगाव जिल्लायावबो माखासे बर' मिडियामनि स्कुल भेन्सार स्कुल बेबायदि गायसंनाय जादोंमोन आरो ओंखायनो बर' साहित्य सभानिबो आंनि आफाया रुंसारि माधब चन्द्र खाख्लारिया आफादगिरि जानानै दंमोन आरो बेहायबो आरो मोनसे जलिकाबारि गामि एलपि स्कुल जितु गुदि फरायसालि दं बेहायबो हेडमास्टार एबा गाहाय फोरोंगिरि हिसाबै बिथाङा मावनानै रुंसारि जालांनो मोन्दों। ओंखायनो जोङो जाहाथे जोङो जोंनि बे गुबुन गुबुन जिल्लाजोंनो लोगोसे जोंनि बर' हारिनि जिहेतु जोङो मावनो लानाय थांखिफोर बर'नि जि बेफोर जाहाथे मोजाङै दिनै बर' हारिनि धोरोमाबो मोजाङै गेवसारनो हायो जों देउरि देउसिफ्राबो मोजाङैनो फोसाबलांनो हायो बर' गामि गामि हाबनानै जाहाथे गुबुन गुबुन धोरोमारिफोरजों जोंबो समान समान जोङो नाजानानै जोंनि बर'फोराबो दा सिगां जोंनि गुबुन गुबुन हारिनि धोरोमफोरखौ लादोंब्लाबो जोंनि बर'फोरा दा गावनि हारिनि धोरोमखौ लानानै जोङो गावनि बर' गामिफोराव जोङो फोसावनांगौ आरो दैदेनगिरिफ्राबो जोङो ज' जालायलायनानै जाहाथे जोंनि धोरोमखौनो जोङो बर' गामिफोराव फोसावनो हायो। मानोना दुखुनांथाव बाथ्रा जोंहा मरिगाव डिस्ट्रिक्टआव हयथ' जोंहा बर'फोरा थुबुरसे जानानै गैया थेवब्लाबो जोंनि मानसिफ्रा जोंनि बे मरिगाव जिल्लायाव बर'फ्रा जि एसे एनै दङ बिसोरो ज' जानानैब्लाबो बेफोरबायदि हारिनि खामानि मावनायाव धोरोमनि फोसावनाय धोरोम फोसावनाय आरो धोरोमखौ फोसाबलांनायावबो गोबां नाजायो। आं आसा खालामदों बेवहाय दिनै बेफोरखौनो लानानै गोदोनि जि बर' साहित्य सभानि जोंनि रुंसारि माधब चन्द्र खाख्लारियाबो हारिनि जानानै जि खामानि मावलांबाय बिनि मुङैनो जोंनि दा थानाय आइ बियो होनबाय आरो नोंथां बिफानि नामावहाय जोङो जाहाथे जोंनि रुंसारि माधब चन्द्र खाख्लारि आफानि मुङाव जोङो बे
मेन गेटखौ होनानै जाहाथे बिथांनि स्मृतिखौ जोङो लाखिनो हायो बेखौनो नाजानानै जों गोसोखांनानै बे गेटखौ माने जों दिनै बे ब्रैथि सावरायमेलनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय लाइमोन आफादनि बे मेन गेटखौ जोङो डनेट हिसाबै होनाय जादों आरो बेखिनियानो दायो नोंथांनिफ्राय मिथिनो मोनबाय जे जोंनि मरिगांआव थुबुरसे गैया एबा माने खौसे गैया आरोना थुबुरसे आं खौसे गैयिखौ होनाखै जेरैबायदि धोरोमनि बेलायावनो थुबुरसे माने जायगा जायगा जांखारना दं बेखौसो होनदों बर'फ्रा हयथ' मोनसेल' धोरोमाव गैया सोरबा संकरि माबा माबि गुरु हमनाय बेफोरबायदि धोरोमाव दं दायो नोंथांमोना माइनाव आफाद एबा बर' आइजो अनसाय आफाद महरै बिथांमोनखौ खौसेयाव लाबोनो थाखाय मा लामा लानो नागिरदों दा बुंनो थाङोब्ला जोंहा डिस्ट्रिक्टआव बर' आइजो अनसायनि आफादावनो जा बा धोरोमारि आफादावनो जा बा माइनाव आफादावनो जा जोंहा माने एकदम ओंखारनानै मावबोनाय जोंहा माने कर्मिफोर बा सदस्यफोर गोबां माने सोद्रोमाफोरा जोंहा खम जानानै दं आरो मानो होनब्ला जोंनि मानसिफ्रा गोबां खामानि बेस्थ' थायो गावबा गाव खामानिफोरखौ दोनथ'नानै माने ओंखारबोनायखौ एसे जोंनि माबायावहा प्रब्लेम जानानै दं आरो मानो होनब्ला मानसिफ्रा जोंनि सारा आसामाव गिदिंनानै जों नायबाय दुलाराय आसामावनो जों गिदिंबाय थांबाय जेरै भुटान नेपाल दार्जिलिं बा बिटिसि एरियायावनो थांबाय सब डिस्ट्रिक्टखौनो नायोब्ला जोंनि मरिगां डिस्ट्रिक्टआनो जिहेतु जोंहा आर्थिनिटिक शिक्षा दीक्षा बायदिसिना जोंनिया दानाय लुनाय आइजोफोराबो पिसफोरा जानानै दङ फारसेथिं जोंहा दैबाना फारसेथिंजाय जोंहा गराखरनिया खुरजानानै जोंहा दैबाना जायो फारसेथिं जोङो दुब्लि हाब्लि माइ बायदिसिना जोङो धन सम्पति दौलत बिथिंनिफ्रायबो जोङो नाख्रेबजोबनाय ओंखायनो जोंनि मानसिफ्रा खुब खम ओंखारबोनो हानाया माने ओंखायनो जोङो नाजादों जों आइजो अनसाय आफाद जानानै जेसां जोङो ससियेल वर्कार खामानिखौ जोङो मावलांनो हागोन बेखौ आङो आसा फारिदों आरो माइनाव आफादाबो माइनावनि जिहेतु आफादगिरि नेहाथारि दं बिथांमोनाबो जाहाथे बाथौ गौथुमनि बाथौ धोरोमखौ माबायदि माइनावफोरखौ लानानै जोंनि माइनावफोरा माबायदि न'आव थानानै माबायदि आसार निति नियम नितिखौ माबायदि जोङो दुगै दुलो निजानि गथ'खौ फरायसालियाव थिनहरनाय न' बांखौ माबायदि जों साब सिखोन परिस्थिति खालामनानै लाखिनांगौ मानसिखौ जों माबायदि माइनावफोरा मान होनांगोन जों माबायदि खालामनांगोन जोंनि संसारखौ जोंनि समाजखौ जों माबायदि सुस्रांनो हागोन आं आसा खालामदों खावलायदों दिनै बेवहायनो नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जाहाथे जों जिल्ला आइजो अनसाय आफादाबो जि हागोन जोङो नाजागासिनो दङ आरो माइनाव हानजानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो खावलायदों बिथांमोनाबो जेसे हायो हारिनि जानानै खामानिफोरखौ सुस्रांनो थाखाय आवगायबोनांगौ आरो बेवहायनो खावलायदों आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरिया दं दिनै बे बिथांमोनखौबो खावलायदों जेसे हायो जोङो समाजजों थाफानानै समाजजों लोब्बा थाफानानै जोङो जोंनि समाजखौ माबोरै जों सुस्रांलांनो हागोन जोंनि हारिनि धोरोमखौ जों माबायदि फोसावलांनो हागोन बेखौ जोङो बयबो ओंखारबोनांगोन बयबो जोङो नाजानो नांगोन आं बेखिनिखौनो बुंनाय थाबाय आरो बेयावनो होनाय माने बाथ्राया जाबाय मा बे जाबाय ब्रैथि सावरायमा मेल बेयावनो थारमाने थान्दै बादाया गाहाय बुस्थु मानो होनबा थारमाने थान्दैफ्रा फैना बेवहाय जिथुनाखि उद्देश्य बेफोरखौ थारमाने सावरायगोन गोदो सावरायगोन बिदि हिसाबै माने बिनि फिथाइया आसलते बे थान्दै बादावनो ओंखारो थान्दै जिथु मेल आरो बिनि गाहाय थारमाने आंखौ बेखेवगिरि हिसाबै थान्दै बादा बेखेवगिरि हिसाबै माने बिथांमोना लिंहरबाय बेबायदि हिसाबैनो आं 10:30 थान्दै बादाखौ माने बेखेवना होनाय जादों आरो थारमाने आंनि साननाया जाबाय मा जि थांखि लानानै जे दिनै बे सावरायमा मेलखौ लाइमोन आफाद दुलाराय लाइमोन आफादा माने मेलखौ फज'दों सावरायमा मेलखौ जाहाथे जोंनि हारिनि थारमाने धोरोमा माने गोसारलांनो हायो आरो जिहेतुके मुगाया जादों बा साइन्टिफिकेल साइन्टिफिक तारमाने बैग्यानिक तारमाने मुगा जेखायनो साइन्टिफिकेलि तारमाने दावगानानै जों जेरै दा फैगासिनो दं बेबायदि जाहाथे जोङो हारिया आसामल' नङा दुलाराय भारतनि बाहेरायावबो जोंहा गोबां गोबां हारि दं गासैखौबो सेबखांना हारिखौ जाहाथे खौसे बनायनो हायो आरो बाथौ धर्म लोब्बा लाखिनो हायो जिहेतुके जोंनि गागि जिथु आफाद बाथौ तारमाने गौथुम बेनि अनगायैबो जोंहा बे गौथुमजों लोब्बा जोंहा लाइमोन आफादा दङ माइनाव हानजा दङ बेबायदिनो
आरो गुबुन गुबुन जों आं जाबाय थुनलाइ आफादनि आफादगिरि जिल्ला बेबायदिनो जोंहा आरो फरायसा आफाद दङ आइजो अनसाय आफाद दं गासैबो लोब्बायै थारमाने दालाय आफादफ्राबो जाहाथे जों बे धोरोमाव लोब्बा थानानै थारमाने हारिखौ जौगालांनो हायो बे थांखिफोरखौनो निस्सय सावरायगोन आरो बे उद्देश्य लानानै निस्सय आंखौ प्रग्रामाव होदों आरो बेबायदिनो आं दिनै थान्दै बादाखौ माने बेखेवना होनाय जादों आरो नोंथांनिफ्राय दायो जों मिथिना मोनबाय जोंनि बे बर'नि गुबै धोरोम बाथौ धोरोमा भारतनि अनगायैबो आदार कान्ट्रिफोरावबो सहैहैदों अब्ला भारतनि अनगायै मा मा हादरफोरावहाय थानो हागौ एबा दङ बे धोरोम थारमाने दा जिथु नुनाया भारतआवथ' दङ थारमाने जायफोर जेरै जों थारमाने मिथिनो जोङो बांलादेशआव जिथु थांदों बेयावबो दङ जोंनिफ्रा दा जों जिथु नुनायावहा माने धोरोमा गोदानै हाबैदोंबा जोंनि आसार खान्थि जिथु जोंनि थारमाने सिजौ बिफांखौ नुदों आरो बेबायदिनो बिथांमोना जोंनि बायदिनो केरेक्टारफोरा दं अमा फिसिनाय दाउ फिसिनाय आरो सिजौ बिफाङा दं माने मिथिखादे बे थारमाने जोंनि धोरोमानोखा सिजौ बिफां दं माने बे बाथौ धोरोमारिखा मिथिबायना बाथौ धोरोम थिग बेबायदिनो भारतनि माबाबो नेपालावबो बे रोखोम दङ बे रोखोमनो जिथु जों नुदों आरो दा बिदि हिसाबै थारमाने दुलाराय बुहुमावनो दङ जोंनि थारमाने बर' हारि आरो जाय बर' हारि दङ बेवहा हयथ' नेमखान्थि जोंहा धोरोमा जिथु गोसारजोबाखैबाबो जे सिजौ दंफां मोनसेया दङ बे सिजौ दंफाङानो जों सिनायथि जे माने बे माने बाथौ धोरोमारिखा दा लासै लासै बेफोर गोसारलांबाय थादों थिग बेबायदिनो दा बेवहा जे वेस्ट बेंगलनिफ्राय थारमाने जिथुनाखि थान्दै फैगोन आलासि फैगोन आरो बेबायदिनो गुबुन गुबुन थारमाने हादरनिफ्राय आलासि फैगोन दा बिनिफ्राय जों मिथियो जे दुलाराय बुहुमाव थारमाने जोंनि हारियाबो गोसारना दं आरो बेबायदिनो थारमाने धोरोमा गोसारगासिनो दङ अब्ला सार बे थान्दै सावरायनायावहाय आदार्स कान्ट्रि जेरै नेपाल बांलादेश लोगोसे मंगलिया बेफोरबायदिनिफ्राय थान्दै फैगोन नामा दा जिथु जों मिथिनाय बायदि बे जों माबा लाइमोन आफादनिफ्राय मिथिनाय बायदि वेस्ट बेंगलनिफ्राय थान्दै फैगोन होननानै मिथि मोन्दों जे आद्रा थारमाने बे हयथ' नेपालनिफ्राय फैनो हागौ जे बिथांमोना जिथु मोनदों वेस्ट बेंगलनिया थारमाने कम्पालसारि आरो जोंनि प्रग्रामाव निस्सय वेस्ट बेंगलनि होखादों थारमाने मोनसे थान्दै मेल बेखेवगिरि नामा सासे होनाय दङ बेबायदि हिसाबै फैगोन बिथांमोना आरो ओरैनो बिथांमोना थारमाने जों थुनलाइ आफादजों लोब्बा दंखायोनो बेबायदिनो थारमाने बिथांमोना धोरोमारि आफाद माने बाथौ गौथुमजों लोब्बा दंखायो आरो बेबायदिनो बे हाबाफारिया सानबेसेनि थाखाय लानाय जादों बे हाबाफारिया दा साननैनि हाबाफारि लानाय जादों थारमाने साननै माने मैयानिफ्राय लाहार फाहार जागासिनो दङ जोंनि गाहाय थारमाने हाबाफारिया दिनैनिफ्राय जागोन दिनै जाबाय 30 डिसेम्बर आरो गाबोन जाबाय 31 बे थारमाने एखेबारे पुर्णांग थारमाने लाहार फाहारा जाबाय 30 आरो 31 माने डिसेम्बराव जागोन आरो ओरैबा जोबथारनायाव मोनसे सोंथि गेवलां मेल दङ जानो हागौ गेवलां मेल दं गेवलां मेलनि गाहाय आलासिया सोर गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबैथ' जोङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौनो जिथु होनाय जिथु मिथिनायावहा दा जिथु मोन्दों बिथाङा हयथ' मोनसे प्रग्राम दं फैगोन बिथाङा फैब्लाबो थारमाने दिनैनो सफैथारगोन ओरैबायदि मिथि मोनबाय जे दिनै फैगोन बिथाङा जे प्रग्राम थारमाने आर'ज हानजाजों जदों आरो थान्दै हयथ' एसे जिरायगोन थान्दै मेलावहा जिरायनानै हयथ' बिथाङा माने चिफ जिहेतु बिथाङा बायदिसिना प्रग्राम दं बेबायदि हिसाबैनो रायजो राजाखौ